Hello, hi लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै आंहा ओंखाम जाखांनायनि गय जानो नागिरदों आरोना लोगोफोर। आलासि जाना फैनानै एकदमबारे देहाफोरखौनो बोरैबा लोमजानाय मोनलायलायबाय आरो सुख मोनाखै देहाखौ। फिसाजोआथ' आंना एसे लोमजाना दं, स्कुलाव थांनो हादिया। दा मेथाइ जागासिनो दानि बावैसो सिखारदों, ओमफ्राय ओंखाम जाहोबाय। अखायानो हाबाय दंना लोगोफोर, आयु माबायदि सानब्रै सानबासो माने सानसे हाखायो। न' सिंनिफ्रायनो ओंखारनो हाया मानो हाया आयु हाबाब। ओमफ्राय बिराद दै गेलेबाय थायो बायो। ओमफ्राय दै गेलेबाय थानानैथ' बिदि लोमजाजादों आरो दैया एकदमबारे थेलेब दै दांहैबाय थायो। ओमफ्राय बेयावनो लोमजाजाबाय आरो जि जारलाखा। ओमफ्रायो जायगाफोरानो बिराद गाज्रि जाथारबायना लोगोफोर, एकदमबारे अखा हानायजों जायगाफोरा एकदम हाब्रु दैब्रु जाजोब्बाय आरो। अमा बुरजाफोराथ' अमा दोनग्राफोरा खम लेथ्रा जाबाय। आंनियानो मानैल'आनो माबायदि जादों, दोननोनो बेयाव दोनहां बेयाव दोनहां माने दैबाना जाबाथाय सिगाङो माइ हानायसो बायलांबाय। माइ गायफुनाय टाइमाव जि सान्दुं ब्रां जाबायहाय लोगोफोर। ओमफ्राय दासो नै फुंनिफ्रायनो हायो, सानसे आरो दा बायदियावसो गायनो हामदोंमोन। ओमफ्राय दा जोब्बायानो, दासो दैज्लां बायदि जि हाबाय आरोना सानफा जि जोमानो मोनामजोब्बाय लोगोफोर, सुनो मोना मानो मोनानो। मालानि दिनाव सान्दुं दुंबावगोन, जोंहाथ' ओंखामानो मोनजागासिनो लोगोफोर। सान्दुङा माला ओंखारो, सान्दुङा ओंखारबासो ओंखामा मोनजागानाय नङा आरोना साननैसोनि बिथोरावनो, नङाबा गोथांखौनो सौरा जानांसिगोन। जारलाखा एफा गोबाव सान्दुं दुङालासिनो थाबाय, एसे दुंना होबाबो जागौमोन आरो। ओमफ्राय लोगोफोर दाखालि थांनायाव बिसालाव हाबलांदोंमोन आरोना, ओमफ्राय नै एसे माल बायबाय। नैबे बेगखौबो बायनो गोनां जाबाय आरोना, जि सोनो होननानै। जि सोनो आंहा बेग गैयामोन। ओमफ्राय र' नायनोसै, माने गानखाबायबो आरोना फिसाजोआ। नै बियो बिमानैया बायना होदो आरो नै गस्ला फ्रक। अमा मामायासो नै माने गानबायबो आरोना, ओरैनो सिम्पोल मोदानदों। नै मोजां नुदों आरोना नुनायालाय। ओमफ्राय नैबे पेनाबो बिफाया लाखोमादों, आं पात्तायानो गैया आरो। ओमफ्राय आंनि बुस्थु जेबो बायनाय जायाखै लोगोफोर, फिसाजोनि थाखायल' बायनानै होबाय। ओमफ्राय नै फिसाजोनि थाखाय एकदमबारे जोंनाय गोनां आरो आरामनो। ओमफ्राय नै गानै मैला बोरैबा मोदानदोंहाय, बोरैबा मैला लगायजोब्बाय आरो नै गानैनो एकदमबारे नुबाथाय गथ'फोरनि जादा गानखायोना गांसे। ओमफ्राय नै बे खिलिपजों बेलजों नै बियो मोनसे बायबाय आरो बिखौबो बेलेग। ओमफ्राय मोनसे दंबायमोन आरोना, बिब'नो हरबाय इयो। ओमफ्राय नै सिखिरि आरो बेखिनिखौ बायबाय। ओमफ्राय नै लोगोफोरा मा जाखो, सानस्क्रिम लाबोबाय। ओमफ्राय सानस्क्रिमानो माने फेसवाससो आरोना इयो, माने नायनानै लाबोनो रोंदिया आङो। आयु माथो मोनखाबाय, सानस्क्रिमबो दंखायो होननानै लानानै फैबाय। माने फेसवाससो जाबाय आरोना। आङो जि न'आव थांनासो ओजोंहाय थांनासो नायबाय आरोना, हासबेन्डआ नायनायावसो माथो फेसवाससो बेलाय होनना। ओमफ्राय आङो नायनायाव सानस्क्रिम बायदि नुदोंमोन आरोना, सानस्क्रिमानो बायदिखा आरोना, फेसवासल'सो इयो। माने इयाव लिरनायाव फेसवासनि जायगायाव सानस्क्रिम होननाय लिरनाय नुदोंमोन आरो। ओमफ्राय आङो बेलेगा एसे बेलेग दंबाय खोमाहाय होननानै, मोननै मोनथामसो दंमोन नालाय। ओमफ्राय बेखौ बेलेग सोलायनानै इमेजखौ लादोंमोन आरो। ओमफ्राय इयावसो चेन्ज जाखो ना माखो ना बिदिनो दंखायोमोन माने मिन्थिला आरोना। मोनथामल' दङमोन आरो। ओमफ्राय मोनथामाव फार्स्टनि लानायखौ सानस्क्रिम बायदिखौनो लिरनायखौनो नुदोंमोन आङो। ओमफ्राय उनाव सोलायनानै लाफिनबायना, बेखौ माने नायनो रोंदिया, एखे होननानै सानखादोंमोन आं। ओमफ्राय नै दा फेसवाससो जाबाय आरो इयो। जि दुखु मोनबायलै आं लोगोफोर लाबोबा लाबोनानै। ओमफ्राय बेखिनियानो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे बेगखौ गस्ला सोनो थाखाय लानो गोनां जाबाय आरो। ओमफ्राय दा लाबाय, रेसाबो नै 159 रेस बाय रेस आरो लाबाय। ओमफ्राय बेखिनियानोमोन आरो। ओमफ्राय आं दा न'फोरा जि लेथ्रा जाना दं लोगोफोर। ओमफ्राय नै मोनसे खोथा, नैबेबो आरोना, नैबे खिलिबाबो, नैबे खांख्रायाबो। ओमफ्राय दा थेबखाबाय आङो।
ओमफ्राय दा आङो न' लिरनो नागिरदों आरोना न'आनो जि लेथ्रा जाना दं अखा हानायजों आयु आयु माने जोंहाना फारौआनो न'खौ खुरखाजोबो हाखौनो जाजोब्बाय आरो जि लेथ्रा अखा हाबाथाय जि खानस्रिजों माजों बुंनो नांला आरो लोगोफोर जि लेथ्रा जाना दं ओमफ्राय दा न'खौ लिरसै ओमफ्राय नै आरो बावबावदोंसो आं लोगोफोर फिसाजोनि नै बे सेन्देलखौबो लाना फैदों आरो सिखिरि गोनां सब फिसाजोनि गोजा आरोना आं मोनसे बुस्थु बायनो मोनाखै नै बे खांख्राइखौल' बायनो मोन्दों आरो सिखिरि गोनां रावखौबो दांनो होखाया लोगोफोर बे सेन्देलनि थाखायनो नै आंखौ मैया मा खालामना दोनदों बेयाव खुसेरजोबदों नै इफोर आखाइ माने गथ' फिसा सासे फैदोंमोन आरोना गावहानि बिनानावखौ गाननोनो होदिया नैयो जि आलौनो साबोन नांबा बे सेन्देलनि थाखायनो आंखौ इदि खालामबाय आरो बियो बिदिबा आङो न' लिरैनि आरोना लोगोफोर जि लेथ्रा जाजोबना दं दिनैथ' मंगलबारबो नालाय न' लिरस्रांनानै आङो दा साथिखौ लगायनोसै आरो जोंहानि दिनैनि हरनि ओंख्रिया दाउदै ओमफ्राय नै बेयाव दालि जासिगोन ना दालियाबो गोदौबाय दं ओमफ्राय नै बे बिथां एवनो होदां मा मोजां नङा नामा मोनामगोनसो नामा इलाय गाज्रि गोजायो दा मोनामबासो गिदिर होदो